लोगोफोर आं दाखालि नोंसोरनो मोनसे भिडिअ होदोंमोन बिथां फैसालि ब्रह्मआ फैफिनगासिनो दं होननानै आं थांफिनगासिनो होननानै मेसेज हरनाय मानाय दा गमाबायनो बियो मैया सफैमारबाय मैया 10:15 बा 10:10 बियो माने मानसिया डाइरेक्ट माने सोरबा गारिजों दोनबोदों होनदों न'खरनि मानसि जानो हागौ आरोना ओमफ्राय दा दोनबोनानै बियो डाइरेक्ट न'आव हाबनो नागिरदों आरो सिगाङाव बियो माने थानायाव हाबबोदों होनदों थानायाव हाबबोनानै ओमफ्राय बियो डाइरेक्ट मानसि लाना फैखादों नालाय बियो ओमफ्राय हाबनो नाजादोंमोन नाथाय हाबफोनो जायाखै आरो न'आव मानो हाबफोनो जायाखै बिनि गोबां माखासे गोरोन्थिफोर दंखायो नालाय बेखौ आरो मानोना बिसार जायाबा बेखौ हाबनो होआ होननानै बेखौ थाबाय आरो खारन बाथ्राया जाहैबाय मा दिनै बिनि गासिबो प्रुफ दंखाजोबसै नालाय जेनेबा फैसालि ब्रह्मआ गावनि बिराद गोरोन्थि मावबाय बेखौ बियो खुनु मोनसे गावनो बुजियाखिसै ओमफ्राय गावनि खोथा रायलायनाया दिनैसिमबो जेनेबा अनजानाय खोथायानो गैया जेनेबा न' गेटआव फैनाय लोगो लोगो जेनेबा बियो बुंबाय गेटखौ गेटखौ खेव मानो सोर फांहोदों बेखौ सोर दं बे सिङाव गेटआ खेव बे आंनि न' आं न'आव हाबगोन होनलायनाय बाथ्रा गोबां खोथा जाबोबाय नोंथांमोना ससियेल मिडियाआव भिडिअखौ नुखाजोबखाबाय ओमफ्राय बिदिनो नारान्था जालायबाय गोबां माने जाबाय माने 1-1.5 घन्टासो बाहाय बिथांमोना डिसकासन जालायबाय थाबाय आरो 10:15 बिदिनो आरो गामिनि मानसिफ्राबो फैजोबबाय मानोना गामियाव हाबा दं होनना मिथिनाय जादों बे हाबानि मानसिफ्राबो फैबाय आरो बिदिनो जायफोर फैफाग्रा बिसोरखौबो माने दालि गोथां होनाय जाबाय लाजि फोनांनाय जाबाय आरोना मानोना माखासे नियमफोर थायो नालाय दा बेनिखायनो बिसारा जागोन बिसारनि उनावहाय बिसाराव सोर गेजेर सोर देरहानाय बे थागोन आरो नों बिसाराव प्रुफ होनो हाबासो नोङो देरहागोन प्रुफ होनो हायाबा बोरै देरहागोन नङा होमबा दिनै जोंथ' नुबाय हौवानियावथ' नों प्रुफा दंखाजोबो गावनो बेसेबांबा रामायण महाभारतनि हिस्ट्रि लिरना गालांखाबाय गाव गुबुनजों थांनायनि खोथा मानायनि खोथा आंखौ केस दाहो मा दाहो होननाय लिरनाय बे बेसेबां रोखा रोखा प्रुफ दंखायो नङा होमबा प्रुफ थाखाबाय प्रुफबो थाबाय आरो माखासे भिडिअ फुटेजफोर दङ माने बेबो थाबाय प्रुफा गावसोरनो हराबा मिथिला बेखौबो देखायनो हाबाय जाजफोरनो जेनेबा जुदि माबा मोनसे जायोब्ला आरोना बिसाराव गामिनि बिसारावबो रायजो हौवा बिसारावबो ओमफ्राय इउटुबारफोरजों बे रायलायहरनाय नङा होमबा इउटुबारफोरनो बियो मा खिन्थाहरामोन दिनै बयनिबो मबाइलाव बे दंसै सेभ खालामना लाजोबखाबाय गावनि रायलायनाय स्टाइल गाव माबायदि रायलायदों बिसोरबो माबायदि खिन्थाहरदों हा बेसेबां साय सम्पति दङ बे आरोना बेफोर गासिबो थाखाजोब्बाय आरो बेफोरबायदि एसेबां बुरजा प्रुफ थाखानानै आरो मा नांबावगौ नङा होमबा प्रुफ गैयामोनब्ला मोनसे प्रब्लेम जानो हागौमोन आरो हौवाना बे दा आं बेखौ बुंनो नागिरदों फैसालि ब्रह्मखौहाय नोङो बिराद गिदिर जिउआव भुल मावबाय नोंनि फिसायनिफ्राय नों हाजारबाबो होन मालाबाबो मोजां माने फिसाय माने गोजोन फिसाय मोनहैफिनगोन बे नङा दिनैनि मुगायाव फ्रड मानसि गोबां दं ब्लेकमेल खालामग्रा मानसि गोबां दं नों बिसोर ब्लेकमेल खालामग्रा मानसिफोरा जाहैबाय मा गुबुन जेखौबो नङा बिसोरो माने अनलि नोंनि देहा सोलेरखौ जानानैल' बिसोरो नोंखौ ब्लेकमेल खालामगोन आंनाव क्रर थाखा दं माबा दं होननानै आरो बिदियावनो दिनै नोङो गोजावबाय आरो नोङो दिनै गोजावनानै दिनै नों सोंफैबाय जिउआव दा जेन'बा नों साफस हमना लादो नोङो बिदिनो थानांसिगौमोन दा आरो थायाबाबोथ' नोङो नोंनि इसेबां गिदिर मान सनमानखौ बेफोरबायदि जाबाय नों बिदि हौवाखौ नों हारसिं गारना फैनांगोन बेबो नोंना दाय जाखाबाय दाना हौवानिफ्राय नोङो नोंनि मान सनमानखौ बासायनो थाखायबा नों हौवानिफ्रायबो नों माबा मोनसे आदाय खालामनांगोन जाय हौवाया नोंखौ थगायनानै लांबाय जाय हौवाखौ नों गौरां बिलियाव दोनफैलायनाय जाबाय नङा होमबा नों बे खोथाया जोंनि बुंनाय नङा नोंनो बुंदों माने रायलायनायावहाय दा बेफोरखौ नोङो बेसेबां आन्दोआव सिखोमा नों माबायदि खामानि मावदों फिसायखौ दोनखोमा नोंनि फिसा फिसौखौ दोनखोमा माबायदि खामानि मावखो दिनै नोङो नोंनि न'खरनि असे बिमा बिफा बिब' बिनानाव बिगुमै बिबोनांखौ नोङो सिखोमानानै माबायदि खामानि मावदों जेनेबा दिनै दा नों नांगौ समावसो जाथायनि समावसो दिनै नोंनि बिब'फ्राबो जेन'बा नोंनि बिगुमैफ्राबो नोंनि न'खरनि जाथि खुरमायाबो दिनै लाजिनायखौ मोखां खोबथेनानैब्लाबो दिनै नोंजों सापस माने मदद होनांगौ जानानै फैबाय मानो खालामखो नों बे गोरोन्थिया नोंनि आरो गोरोन्थिखौ नों मावबायब्ला नों गोरोन्थिनि थाखाय नों निमाहा बिनो रोंनांगोन नोंनि रायलायनायफ्रा अनजाथाव दाबो नङा दिनै नों फैग्रोमोना नों गेटआव नोंनि महर दिन्थिफैनाय थांनाय समाव नोङो गारियावहाय जेब्लानाखि मानसिफोर दा भिडिअ खेबनानै हगारनाय दं मोनसे फुटेज बेवहाय नों बुंनाय बाहाय नों मा खोथा बुङामोन बे आरो नोंसोरनानै नोङो गावनाव दायखौ लाखाबावाखै नोङो खुनु गावनाव दाय लाबावा माने गुबुननो माने दाय लायो दाय होयो नोङो बेबायदि मोनसे प्रब्लेम जादों दिनै नोङो सारा दिनै जेनेबा नोङो जाय गामियाव थादों बे गामियाव मोनसे बिसार दंना जाय गामियाव थानानै बाहाय गामिनि गोरा दङ इन्टेलेक्सुयेल दं बुजिनां दं गामिनि समाज दङ बिसोर समाजफोरखौ दिनै नोङो माने निन्दा खालामनानै दिनै नोङो बेबायदि मोनसे गाज्रि खामानिखौ मावबायब्ला अबा बेवहायथ' नोङो माबा मोनसे जाखागोन ना
आरो नों जेनेबा जायखि उकिलखौ लानानै फैफायादों मानो नङा होमबा अके उकिलाबो दे नोङो नोंनि पेपाराव खामानि मावनो थाखाय लानानै फैबाय नो प्रब्लेम खिन्थु खना गुना नोंबो दिनै लाबोफाबाय मानो लाबोफादों बेजोंबो जेनेबा नों उकिलाबो नों मोनथिखाबाय गामिनि मानसिफोरजों बुंजालायनाय जाबाय नों मानो बाव फैफादों मानो फैफादों बिसार दं बिसाराव माबा मोनसे जागोन खना गुना नों मानो फैफादों होननानै जेनेबा नों जाय उकिलखौ लाबोफादोंमोन बिथांखौबो दिनै बिथाङाबो नोंनि थाखाय जेनेबा लाजिनो मोननांगौ जाबाय दा नोंनि थाखायनो मान सनमान थांनांगौ बेहाबो जेनेबा नोंनि फेभाराव जेनेबा नों खावलायनाय रिकुवेस्ट खालामनाय बायदि जेनेबा बे उकिलाबो नोंजों फैफाबाय नोंनि फेभारावसो नोंनि खावलायनायाव आरोना दिनै खिन्थु बे उकिलाबो दिनै मान सनमान थांनांगौ जाना फैबाय गामिनि मानसिफ्राथ' बेखौ सिनायजोब्बाय दा जेनेबा माबायदि उकिलखौ लाना फैफादों सोर बियो नङा होमबा बिनि मान सनमानखौ नों जाना होफाबाय दा बिनि मान सनमानखौ जाना होफाबाय आरो नों जायफोरखौ लाना फैफादों बिसोरखौ जाना होबाय गथिखे नोङो सिगाङाव जेनेबा नों न'आव फैनानै थाफैग्रोमोन न'आव फैनानै नोङो हयथ' नोङो गामिनि गावबुरानाव हाबफैग्रोमोन बिदि हा बिसारा जागोन ना दाबोथ' नों बिसार जागोन ना बिसाराव जागोन ना बिसाराव जुदि नों देरहाबा नों देरहाबाय नों देरहाबाथ' नों जेनबाय बे आरोना बिसाराव दिनै सैथोआ सैथो ओंखारगोन ना बिसाराव नंगौआ नंगौ ओंखारगोन दायनिगिरिया ओंखारगोन सैथोआ सैथो ओंखारगोन दिनै नों बेखौबो नों गोसोआवसो लानांसिगोन दाना जेन'बा नोङो आजिलि दिनैसिम नोंसोर रायजो जानाया खय बोसोर जाखो बे खय बोसोर रायजो जानायावहाय नोंनि न'खराव नों माबायदि न'खरखौ दैदेनबोदोंमोन बेनिबो खोथा थाबाय बे गासिबो खोथाफ्रा ओंखारजोबगोन एबा बिसार जाबानो ओंखारो नालाय बेनि थाखाय नों सामोल होखादो नों मानि सायाव नों मा खालामनाय बेखौ नोंबो गावनि सायाव सांग्रां जादों आरो मानोना दिनै सासे हिनजावा गावनि जेनोखि माने माखासे गोथारथिफोरखौ बेफोरबायदि खालामो गावखौनो जेन'बा गावनि सनानि जेनोखि सम्पतिफोरखौ दिनै गोबोरखि फुननानै लायो हाब्रु फुननानै लायो खालायदिफोरनि गेसाव फुननानै लायो बिदिजों मारै जागोन न'खराव दङ दिनै नोङो बैसो जानानै जेन'बा नोंनि फिसाफोरखौ नोङो बुजायनायनिसो सम सोरबा समाजाव सोरबा देरफुनाय सेंग्राफोर सिख्लाफोर बिसोर जुदि बेफोरबायदि गाज्रि खामानि थांदोंब्ला बेखौ नोङो एडभाइस होनायनिसो नों सम साजेसन होनायनिसो नों सम बिनानावमोन बिदि जानो नाङा फंबायमोन बिदि जानो नाङा हामा जोंनि समाजा बिदिसो ना जों जुनार नङा जुनारफोरबायदि जों मानो बेफोरबायदि जायो होननानै एडभाइस होनायनि समसो नों बे बैसोआव नाथाय बे बैसोआव नोङो बेफोरबायदि एडभाइस होआबालानो गुबुनखौ साजेसन होआबालानो गुबुनखौ नोङो मोजां लामाजों थांनो थिनाब्लानो नों खुद गावनो जुदि सासे बिमा जानानैबो जुदि नोंसोर जुदि बेफोरबायदि लामाजों हान्थियोब्लालाय माबोरै जागोन साननांगौ बेयावनो थायो थ' बिनिखाय आंनिफ्राय खावलायनाया बेनो दाथ' बिसाराथ' जाखागोन नालाय बिसारनि अनगाथ' जेबो राहा जाखाला नों न'आव हाबनो मोनगोनखौ सानथ'नो नांला माने बिसारा जायागौ माने दिनै गामियाव बिसार जागोन बिसाराव गामि समाज दङ नङा होमबा गामि गावबुरानिफ्राय जों गेजेरजों बिसार जागोन गावबुराया जुदि हायाब्ला बाहाय बर' समाज दङ बर' समाज आफादनि गेजेरजों बिसार जागोन बर' समाजा जुदि आं हाला होनना बुङोब्ला नोङो फरायसा आफादाव बारगोन फरायसा आफादा जुदि हाला होनना बुङोब्ला बेयाव जुदि बिसोर जुदि माबा होयोब्ला बेवहाय नों माने ओरै थाना लेभेलाव थांबाय बे आरो बाथ्राया दा गतिके जोंहा समाज दङ जों समाजजों मिलायनानै थाग्रा मानसि जोंनि समाजा बेखौ बिसार खालामगोन नोंनि दाया बेसेबां पारसेन्ट दङ हौवानि दाया बेसेबां पारसेन्ट दङ दा बे बाथ्रा आरोना दा बेजोंसो सेरफाला सुलायनाय बायदि सुगोन बेखौ सेरफाला सुलायनाय जुदि अजना सोरजों बांसिन दं नोंनिजों बांसिन नामा दाया ना हौवानिजों बांसिन बेखौ नायगोन दाथ' नोङो आं दा फिल खालामनायावहाय आरो जिबायदि आं मिथिबाय थादों दिनै गामिनिफ्राय मिथिनाय बायदिब्लाथ' एकदम माने 100% दायनिया नोंनो जाबाय दा ओंखायनो नों माब्रै जेन'बा नोंखौ सुद्रायनो हागोन आं दाया आंनिनो नोंगौ आंनिथार आं बिदि सोरजोंबा रायलायनानै हरदों रायलायहरफ्लांदों फनजों बिदि खिथाहरनो लादों नोंगौ आंनो रायलायहरनानै लादों नों खिथाना लानांगोन जे आरो नों दिनै रायलायग्रा मानसिखौसो दिनै नों सोरखौ दाय होबाय नोङो जन काजिमोनखौ बुंबाय एटिकेट जेब्रादामोनखौ बुंबाय नों बेथ' बिराद गिदिर बुहुत जाबाय ना आरो लोगोसेयैनो नोङो बेफोरबायदिखौ मालाबा माने नेगेटिभ नोङो बेफोरबायदि बुवा खरसा खालामनो नाङामोन दा बिनि थाखाय नोङो नोंनि मेन्टेलिटिखौ नों थिग खालामदो ओमफ्राय समाजासो मिथिसिगोन दा समाजा मा लुबैयो बेखौ आरोना मानोना नोंखौ लानानै दा जेनेबा न'खरावथ' गिनाय थागोन ना दिनै नों फैफिनगोन रायजो जाफिनगोन संसारा मा जाबावगोन आरो नों माबायदि साहस दिन्थिबावगोन नों माबायदि एक्टिभिटि दिन्थिबावगोन नों मा बुंबावगोन फिसायखौ नों मा बुंगोन फिसा फिसौफोरखौ आं देरहाबाय आं देरहामारबाय आं सोर हानो आं माबा मोनसे नोंनाव माबा मोनसे भाब थाबावगोन ना स' बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै बयनिबो खर'आव सानदों दा नोंहाबो जाथि खुरमा दङ हौवायाबोथ' जाथि खुरमा दङ ना नोंहाबो जाथि खुरमाया जेनेबा गोरों गोरा दङ हौवायाबो जाथि खुरमा गोरों गोरा दं नोंहाबो थानो हागौ उकिल हौवायाबो दङ उकिल
नोंहाबो थानो हागौ प्रशासननि मानसि हौवायाबो थागोन प्रशासननि मानसि माने इट्स एन्ड एभरि साइडआव बयहाबो मानसि दंलायो गतिके बिसारा जागोन जेनुइन भाब जागोन आरो ओमफ्राय गतिके दा गोरोन्थियाथ' नोंनिनो दिनै नोङो ससियेल मिडियाआव नाय जेरावबो नोंनिखौनो होनदों रावबो दिनै खेबसे हौवाखौ दाय होनाखै नोंखौ होनगासिनो दं आसि थुगासिनो दं मानोना मानो होना जादों नोंनि रायलायनाय स्टाइलफोरखौ खोनाबानो नोंनि रायलायनाय खुगानि रावफोरखौ खोनाबानो बेबायदि नुयो नालाय दा बे आरो दा गतिके जेखि जाया मानो फैबाय थानाय समाव नोंसोर माबायदि समाधान खालामलायनो हायो नोंसोरनि खोथा खिन्थु दायनिगिरिया साजाखौ मोनखागोन बे सियर बाथ्रा आरो जोबनायाव बेनो माने दायआ दायैनो थांखागोन दाय गोनाङा दायगिरिखौ बोरैथो दाय गैया होननानै समाजा बिसार खालामो माबा खालामनाय नङा ल'आबो दाय गैया होननानै बिसार खालामनाय नङा माने प्रुफ जेब्ला होनो हागोन आजिखालि नोंनो प्रुफसो नांगौ नालाय आजिखालि फोरमानसो नांगौ नालाय फोरमान कर्टआवबाबो नोङो फोरमान होनांगौ थानायावबो नोङो फोरमान होनांगौ दा नोंनि फोरमाना गासिबो जाबखो दंखाजोबसै हौवानाव बे आरो बाथ्राया थेंक इउ